खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनै 19 एप्रिल 2026 एबा 5 बैसाग दान 1432 मायथाइनि रबिबार बाराय। गिबि राशि महरै मेष राशि। दिनै साना मुखुब जानानै बारलांगोन। गोदान बिबानफोरा गथायजागोन। राङारि बेलायाव हाखु-दाखु खालामनाया मोजां नङा। सावस्रिखौ मेंग्लिखांनाय मोनखांगोन। बिमा-बिफाफोरा जायखिजाया खामानिनि बिथिङाव मदद खालामगोन। जिउनि लोगोजों गोदै मिलौदो महर मोनखांगोन। गोरोन्थि बुजिलायनायफोरनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। थासारिया गेजेरावनो बारलांगोन। गोदान साननाय-हनायफोरा गोसोआव साग्लोबसारगोन। गोसोखौ सान्थि लाखिनो नाजानाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। गावबा गावनि थांखिसिम सौहैनो हागोन। आइजोफोरनि थाखाय दिनै खुसिनि सान। थासारिया सिगांनिख्रुइ गोरासिन महर मोनगोन। बिमा-बिफानि आबुं हेफाजाब मोननो हागोन। थाबथानानै थानाय खामानिफोरा आबुं महर मोनखांनायनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनगोन। धोन बांहोनो हागोन। सावस्रिखौ गोग्गो मोनखांगोन। नखराव गोरोबलायनाय नुजाथिगोन। जिउनि लोगोजों मोजां सम हगारहरनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां आरो गुफुर। मिथुन राशि। प्रपार्टि फारसे सिगांसिन जागोन। थाबथानानै थानाय खामानिफोरा आबुं महर मोननायनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनगोन। नखराव मोजां खौरांफोरा नुजाथिगोन। मोजां मोनलायनायफोरजों दिनैनि साना गोसोखांथि नुजाथिगोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। खरसाया बांनो हागौ। पजिटिभ साननायजों दावगालांनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। नखरनि जेंना-जेंसिखौ सौसिलांनो हागोन। बेफार-फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। नखराव धोरोमारि खामानिफोरा मावफुंजागोन। गोथौ साननाय-हनायफ्रा गोसोखौ गाज्रि मोनखांहोनो हागौ। खामानि फारसे गोसो होनाया मोजां। गोजाम लोगोफोरजों लोगो मोनलायगोन। रांखान्थियारि बेलायाव बेलेन्स खालामना लाखिलांनाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। दिनै साना गाबगोनां जानानै फैगोन। लोगोफोरनि हेफाजाबजों गोनांथि खामानिफोरा आबुं महर मोनखांगोन। थाबथानानै थानाय गोजाम फैसाफोरखौ मोनफिननो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होलांनाया गोनांथि। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। सावस्रि फारसे सोलायनाय फैगोन। केरियार फारसे जाफुंसार जागोन। रागा फारसे कन्ट्रल खालामनायनि गोनांथि। लोगोफोरजों रंजा-खुसियै सम हगारहरनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 3, 1 आरो 2 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब आरो गोथां। कन्या राशि। गावबा गावनि खामानि फारसे गोसो होनाया गोनांथि। बेफार-फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। थासारियाव गोब्राबथियै खामानि मावलांनाया मोजां। लामा खारथाइ सालायनाय समाव सांग्रांथि थानाया गोनांथि। गावबा गावनि खुगा फारसे कन्ट्रल लाखिनाया मोजां। गुबुनफोरनिफ्राय बाख्नायजानाय मोननो हागोन। लोगोफोरजों रंजा-खुसियै सम हगारहरनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। सावस्रिया गोग्गोयै बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां। तुला राशि। आद्रा थानाय इच्छाफोरा आबुं महर मोनखांगोन। तुला राशि। आद्रा थानाय सानथौफोरा आबुं महर मोनखांगोन। खामानियाव गोसो जगोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। बरादआ आबुङै हेफाजाब होगोन। गथ'-गथायनि गोनांथिनि थाखाय धोन खरसा खालामनो गोनां जानो हागौ। नोंथांनि आखल-आखुआ गुबुनफोरखौ गोमोहाब होगोन। सावस्रि फारसे सांग्रांथिनि गोनांथि। नखराव गोरोबलायनानै सम हगारहरनो हागोन। जानाय-लोंनाय फारसे
सांग्रांथि थानाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निलास्रो। वृश्चिक राशि। गोसोनि खोथाखौ बुजिना लानाया जोबोर मोजां। खामानिफोराव गोसो जगोन। गोदान प्रजेक्ट जागायजेननो थाखाय सिगां लोगोफोरनि गनायथि लानाया मोजां। नखराव सोमोन्दोआ गोदै जागोन। गोसोआ फुजा पाठआव जगोन। केरियार फारसे जौगानाय मोनगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि। गुबुनफोरखौ गोसो बोनो हागोन। जायखिजाया बिथिङाव मुलाम्फा फैगोन। दावराव दावसिनिफ्राय गोजान जानाया मोजां। गावबा गावनि सावस्रि फारसे जोथोन लाखिनाया गोनांथि। साननि खावसे समा गोजोनै बारलांगोन। सावस्रि फारसे मोजां गाज्रि मोन्नैनिबो गेजेरावनो बारलांगोन। जायखिजाया गोनांथि खामानियाव जौगासारनाय मोनगोन। नखराव लोगोआरिफोरनि आबुङै हेफाजाब मोनगोन। गोदान लोगोफोरजों लोगो मोनलायगोन। थि रोखोमै साननाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। दिनै साना मोजां गाज्रि मोन्नैनिबो गेजेराव बारलांगोन। खामानि फारसे धैर्य लाखिनाया गोनांथि। गुबुनफोरजों दावराव दावसि जानायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। थासारिया हारसिङैनो सोलायजागोन। राङारि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। राङारि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। लोगोफोरजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। सिमां मिजिंआ सोराङाव फैगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम। कुम्भ राशि। मायबा मोनसे गोदान सुलुंफोरा नुजाथिगोन। खामानि फारसे गोसो जानाया मोजां। नखरनिफोरजों मोजां सम हगारहरनो खाबु मोनगोन। जायनि थाखाय सोमोन्दोआव सोलायनाय फैगोन। बांद्राय खरसा खालामनायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। बहाबा दावबायनो थांनो हागौ। सावस्रि फारसे गोग्गोयै बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गुफुर। मीन राशि। दिनै खामानिफोरा नोंथांमोनजों सोरजिजागोन। गोदान गोदान सिमां मिजिंफोरा नुजाथिगोन। लोगोआरिफोरजों खोथा सावरायलायना गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। राङारि बिथिङाव बेलेन्स लाखिनाया गोनांथि। सावस्रिया गोग्गोयै बारलांगोन। बाहेरानि जानाय लोंनाय फारसे नोजोर लाखिनाया मोजां। लाइमोनफोरा रंजा बाजायै सम हगारहरनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो गुफुर। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनो दाबाव आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैसनदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। जाहाथे जेब्ला जों बेबादिनो राशिजों सोमोन्दो गोनां भिडिअफोरखौ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोब्बाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय।